Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोनाथ' बयबो मोजां दंजोबो। दा बेनि गेजेरजों एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि आपडेट आरो आपग्रेडनि सायाव गोबां गोनो गोथो जानायखौ फिन खनसेबाव नोंथांमोननोहाय डिटेल्सखौ लाबोदों। बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायजोब आरो जेब्ला नायजोबगोन आं सानो नोंथांमोना गासिबो क्लियार जागोन। बेनिफ्राय आं दा बावैनो लाइभ फैगासिनो दङ, लाइभ स्ट्रिम खालामगोन। नोंथांमोना गोबां कुइसन सोंनो हागोन, कमेन्ट्सआव हाजोबा रिप्लाइ खालामनो। स' बेखायनो लाइभआव नोंथांमोना इभिनिंआवहाय जइन जाबानो जाबाय। डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन जबनि सायावबो आरो बिटिसिनि दानि मोनसे बड'लेण्ड मिशन प्रजेक्ट ओंखारदों, बेयाव मारैहाय सिस्टेमाव साख्रि मोनगोन बेनि सायावबो जों लाइभ स्ट्रिमनि गेजेरजों सावरायगोन। दा सोरबायदिया नैबे आपडेट खालामनांगौ आसामनि सेबा सेतुआव जों बेखौ नायगोन। नोंथांमोना भिडिअ नाय आरो प्रिभियासआव आं भिडिअ खालामखाबायमोन, नोंथांमोना चेक खालाम। एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामबाय, A to Z नोंथांमोना मोनखाजोब्बाय। दा बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम। बेनिफ्राय जों सेबा सेतुआव फैनाय लोगो लोगो लगइन आरो रेजिस्टार बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना सिस्टेमाव पर्टेलाव थांनो हागोन आरो लोगोसे आपडेट खालामनो हागोन। दा सोरबायदि खालामनांगौ, साख्रि मावखानायफ्रा खालामनांगौ ना खालामनाङा, एबा एक्टिभ थाखानायफ्रा खालामनांगौ ना खालामनाङा। दा जों सिम्पलि वार्ड्सआव 100% नोंथांमोना खालामनांगोन। बेनो जाबाय प्रफाइल आपग्रेड खालामहोदों। बाथ्रा जाबाय गोरलै खोथाया गभर्नमेन्टआ नोंथांमोननि डेटाखौ लादों। दा बेनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि, बेनि उनावबो थानो हागौ, नाथाय दा होथ'दों 29 फेब्रुवारि। दा गोबां सम नांगौ जायो मानोना पर्टेला गोबां बिजि जायो, बेखायनो बिथांमोना गोलाव सम होदों। आरो जेब्लायबो नोंथांमोना बे खामानिखौ मावाबा उनावहाय माबाफोर जुदि प्रब्लेम जायोबा बे नोंथांमोननि बाथ्रासै, नाथाय आं सानो नोंथांमोना मावनाया मोजां। दा एग्जाम्पल 10 पास जादोंमोन मैया, दिनैहाय HS पास जाबाय। नोंथांमोना इजिलि बेयाव आपग्रेड खालामनो हागोन। बेखौनो बुंदों गभर्नमेन्टआ आपग्रेड खालामनो होदों। प्रफाइल आपग्रेड खालामनाय, आपडेट खालामनाय आरो डेटाखौ बिथांमोना नायनाय। दा जोंनियाव गोबां साख्रि मावनाय दङ, सोरबा सोरबा स्टेटआव मावदों, सोरबा सेन्ट्रेलाव मावदों। नाथाय सेन्ट्रेल साख्रियाव बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआ सोलिया, बेखौ लाया एबा नायनाय जाया। नाथाय आसाम स्टेटआव बेखौ नांथारगौ आरो बे गैयाबानो साख्रि एप्लाइ खालामनो हाया। नोंथांमोना मिथिखादों जे ADRE आव बे गैयाबानो साख्रि एप्लाइ खालामनो हायासै आरो हानायबो नङा। आरो डकुमेन्टस भेरिफिकेसनाव बेखौ नांथारगौ, मानोना नोंथांनि फरायनाय डिटेल्सआ बेयावनो गासैबो हाबना थाजोबो आरो बे थाबासो साख्रि नागिरनायनि राइट्सखौ बिथांमोना होदों। बेनो जाबाय आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव। दा बेखायनो जों लगइन खालामबा जोङो थांगोन, माखासे डिटेल्सखौ मोनो। दा हमना ला एग्जाम्पल नोंथाङा सेन्ट्रेलाव मावदों आरो स्टेटआव मावदों। दा बेखौ गभर्नमेन्टआ मिथियामोन जे नोंथाङा सिगाङाव आनइमप्लयडमोन, नाथाय नोंथाङा दायो साख्रि मोनबाय। दा बेखौनो आपग्रेड खालामनो होदों जे नोंथाङा साख्रि मावदोंबा स्टेटनि ना सेन्ट्रेलनि ना पार्ट टाइम ना, नोंथांमोना फुल टाइम ना प्राइभेट मावदों, गासैबो नोंथांमोना मोनगोन। ना एप्रेन्टिस मावदों ना कन्ट्रेक्टसुवेल साख्रि मावदों, गासैबो डेटाखौनो आपग्रेड खालामनो हागोन आरो बिथांमोना मिथिगोन बिनि गेजेरजों जे सोरबा सासे स्टुडेन्टआ साख्रि मावबाय मावाखै बेखौ गासैबो मिथिजोबगोन। देन बेनिफ्राय दानिया मेल आइडिखौ होथारनांगौ, एक्टिभ मेल आइडिखौ होनांगौ। दा बाथ्रा जाबाय नोंथांमोनाव मेल थांगोन जे हमना ला ITI नि साख्रि ओंखारदोंबा जायफ्रा ITI सेक्टरनिफ्राय पास खालामना फैदों, जुदि आपग्रेड खालामबायबा गभर्नमेन्टआ डेटाखौ लासि। दा नोंनावहाय मेलजोंहाय नटिफिकेसन थांनायनि चान्सआ दङ जे ITI नि साख्रि ओंखारदों बा मास्टारनि साख्रि ओंखारदों बा पुलिस ओंखारदों, जायखिजाया नोंथांमोना मेलनि गेजेरजों मोनगोन। बेखायनो लगइन खालामबा नोंथांमोना बे लगइनाव क्लिक खालामबानो नोंथांमोननि प्रफाइलाव थांनो हागोन आरो आपग्रेडखौ नोंथांमोना खालामनो हागोन। नाथाय मोनसे बाथ्रा आपग्रेड खालामनो थाबाय थायो। दा एग्जाम्पल ITI नि हमना ला आङो स्टुडेन्ट, थ' ITI आव गोबां रोखोमनि ट्रेड थायो, जेरै इलेक्ट्रिशियान बा फिटार बा गोबां रोखोमनि बायदि बायदि थायो। जुदि फिटारनि ओंखारदोंबा हमना ला नोंथांनाव मेसेज थाङोबा नोंथाङा मिथिगोन जे साख्रि ओंखारदों होननानै। बा हमना ला नोंथाङा जिखुनु जाया डिप्ल'मा गोनां इन्जिनियारानो जा बा नोंथांमोना सिम्पल डिग्रि पासआनो जा, जायखिजाया नोंथांमोनाव मेल थांनायनि चान्सआ दङ। नोंथांमोना फिउचार लाइनावहाय बेबायदि आपडेट मोनबाय थागोन सेबा सेतु पर्टेलनि गेजेरजोंहाय। दा बेखायनो खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो आरो भिडिअ नायनानै A to Z रोङोबानो नोंथांमोना गासैबो फेमिलि मेम्बार्सखौहाय खालामनानै होनो हागोन। बेनो जाबाय आपग्रेड खालामनाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। बेनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि। बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट फैबावोबा नोंथांमोना जेब्लायबो मोनबाय थागोन बड' इनफो इउटुब चेनेलाव। दा बेनिफ्राय जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामदो आरो जायफ्रा बुजियाखै नोंथांमोना भिडिअ नायबाय थाबानो जाबाय, नोंथांमोना मोनबाय थागोन। लोगोसे इभिनिंआवहाय नोंथांमोना लाइभ स्ट्रिमाव जइन जाबानो जाबाय, माखासे कुइसन एन्सारखौहाय नोंथांमोना सोंनो हागोन।